खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2020 फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय हिउमेन राइट्स काउन्सिलनि 46थि जथुम्मायाव भारत हादरा पाकिस्तान, तुर्की आरो इस्लामिक कॉर्पोरेशन आफादफोरखौ सोंखारिदों। इउएनआव जानाय हाबाफारियाव तुर्की हादोर, पाकिस्तान हादोर आरो माखासे इस्लामिक कॉर्पोरेशनफोरखौ सोंखारिदों मानोना बैफोर हादोरफ्रा जोंनि बे हादोरनि काश्मीरखौ लानानै माखासे नंखाय खोथा बा निउसाव फोसावगासिनो दंमोन। दा बेनिखायनो जोंनि हादोरा इउएननि हाबाफारियाव नंखाय फाव फान्दायनायनि थाखाय पाकिस्तान आरो तुर्की हादोरखौ सोंखारिदों। लोगोसे आधार कार्ड बानायनायनि मुङाव सोलिगासिनो दं रांनि जाख्ल'नाय। नंखाय बा डुप्लिकेट आधार कार्ड सेन्टार खुलिनानै नंखाय आधार कार्ड प्रिन्ट खालामनानै लागासिनो दं सुबुंफोरनिफ्राय गोबां रां। आरो बे आधार कार्डआ नंखायना नंगौ बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय आधार कार्डनि अफिसियेल वेबसाइट www.udoy.gov.in आव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। गुबुन फारसेथिं जोंनि बे आसामाव 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिसिगोन रायजोनि फरायसालि। कर'ना भाइरासनि थाखाय 6 दान बन्द जानानै दंमोन। 50% फोरोंगिरिफ्रा फरायसालियाव थांनानै बाहागो लानो हागोन आरो फरायसाफोरनि बिमा बिफानिफ्राय गनायथि मोनब्लासो फरायसाफोरखौ फरायसालियाव थांनो होगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लानि पानरि हालामनि 3 सिख्लाफोरखौ सासे दुथां सेंग्राया आश्रमाव ओंखाम संग्रा नांगौ होननानै दान मोनसेयाव 30,000 रां होगोन होननानै बुंनानै जिनाहारि खालामनो आरो सोलेर फाननाय जायगायाव लांनो नागिरदोंमोन, नाथाय लांनो हायासै। हग्राजुलिनि एबसुनि दैदेनगिरिफोरा बै दुथांखौ हमनानै पुलिसफोरनो गथायनानै होनाय जाबाय। लोगोसे इउटुब कम्पानिया जोंनि बे हादोराव लन्च खालामबाय टिकटकफोर बायदिनो गुसुं भिडिअ खालामनो हानाय, मिउजिक लगायनानै मोसानो हानाय बेबायदि शर्ट भिडिअ खालामग्रा एप मैयाहाय लन्च खालामबाय। बै एपखौ नोंथांमोना बै एपनि गेजेरजों भिडिअ खालामनो हागोन। गुसुं भिडिअ सिगांहाय जेरै टिकटकआव भिडिअ खालामोमोन थिग बेबायदिनो बे इउटुब एपआवबो नोंथांमोना गुसुं भिडिअ खालामनानै हगारनो हासिगोन। गुबुन खौराङा जाबाय मलायबेरि, गान्जा, सिगारेट सोबग्राफोरनि थाखाय बे दानाव जोबोर गाज्रि खौरां। जुदि नोंथांमोना मलायबेरि, गान्जा आरो सिगारेट सोबोब्ला नोंथांमोनाव कर'ना भाइरास बेमारा सन्देरनो गोबां गोरलै जागोन होननानै साइन्टिस्टफ्रा फोरमायदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आन्ध्र प्रदेशनि केन्द्रिया बिद्यालया फरायसालिनि सासे फोरोंगिरि जायनि मुङानो जाबाय अर्जुन मीना। बिथाङा दाखालि बावै थैदोंमोन 5 सेप्तेम्बर खालि। दा बे थैनाय जाथायखौ केन्द्रिया बिद्यालयनि फरायसाफ्रा जायबा बिथांखौ मोजां मोनो बिथांमोना टुइटारनि गेजेरजों CBIनि इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै दाबि खालामदों। पुलिसफोरा फोरमायनाय बायदिब्ला बै मास्टारा सुइसाइड जानानै थैदोंमोन होननानै बुंदोंमोन। लोगोसे तामिलनाडुनि सासे फरायसाया अनलाइन क्लास खालामनो हायैनि थाखाय गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय आरो बै फरायसानि बैसोआनो जाहैबाय 15 बोसोरमोन। बै फरायसाया अनलाइन क्लास लानो हायैनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। तामिलनाडुआव बे सासेल' नङा, तामिलनाडुआव गोबां बेफोरबायदिनो जागासिनो दङ। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 90,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो दिनै सानसेयावनो 1290 जन सुबुंफोरा कर'ना भाइरास बेमार जानानै थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। बाय बाय।